Hello everyone, welcome back to Mithi Narzary YouTube channel. स' लोगोफोर, दायो आं आरो खेबसेबाव भिडिअ लानानै फैलायबाय। ओमफ्राय आंनाव बिबारनि दा निउ कालेक्सन दख'ना सफैदों आरो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै आङो भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बाहेरायाव एसे ट्रेक्टर, माने खाथियाव दुब्लि नालाय, ट्रेक्टर हालेवबाय थादों, एसे डिस्टार्ब जागोन साउन्डआ। थेवब्लाबो नोंथांमोना नायलांदो आरो जाय जाय माखौ फसायो थाबनो अर्डार खालामहरदो आं स्क्रिनाव होनाय नाम्बाराव आरोना लोगोफोर। स' बिदिब्ला फैदो, आं गांसे गांसे खुलिनानै दिन्थिलांसै ना मा बुङो लोगोफोर? जास्ट दासो सफैदों आरो दै लोगोफोर दख'नाया। ओमफ्राय स्टार्टिंआवनो आङो नैबे लेटेस्ट पिंक कालारखौ नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लाबाय। पिंक गोदान बियो। ओमफ्राय आंना फना एसे फुदलाला नुगोन आरोना बे केमेराजोंबोथ' माने बे बिराद लेटेस्ट आरोना, खिन्थु वान पिसल' फैदों आरो। सोरनि खाफालाव दं बेबा, जाय थाब लाहरो बेनो मोनगोन आरोना लोगोफोर। नुग्रोमोना जाय थाब लाहरो। ओमफ्राय बेखौहाय नोंथांमोना नै आङो साइडआव फटकबो होनानै होदों, माने इयावहाय मोजाङै क्लियार नुवाखैबा, माने मेट्र' नङाबा बे केमेराजों खेबना हो, खेबना होबाय। नै मा मा कालार सफैदों नोंथांमोना नायनो हागोन आरो। नैबे पिंक, ओमफ्राय पेरट, ओमफ्राय पार्पोल, ओमफ्राय लाइट पिंक, जेरै नुदों इदिनो दे कालारफोरा। ओमफ्राय बे रेड, दा गोदान कालेक्सन, ओमफ्राय गल्डेनाव पिंक, ओमफ्राय फाथै बिलाइ, सरि, साहा बिलाइ, लोगोसे नैबे लाभ बार्ड, माने लाभ बाटारफ्लाइ, झुमका, लोगोसे गल्डेनाव मेरुन। बेखौ आं दा नोंथांमोननो खुलि खुलि दिन्थिजोबगोन आरो ना मिथु। ओमफ्राय दखानावहाय माबा लागायनो नागिरदों, फनपे लागायनो नागिरदों जोङो। बेसर बिबार दंबावो, गांसे मोनबावगोन नोंथांमोना लेटेस्ट। ओमफ्राय जाय जाय नांगौ थाबनो अर्डार खालामदो। ओमफ्राय लोगोसे नैबे पिंक, मा होनो, जबा बिबार मोनसे दंबावो, बेबो जाय जाय नांगौ नोंथांमोना अर्डार खालामहरनो हागोन। ओमफ्राय नैबे मोनसे दं पेर'ट आरो ओंखायनो आङो दायो नोंथांमोननो फरायनानै दिन्थिनोसै। सेकेन्डआव खिथानोसै आङो नैबे स्ट्रबेरि आगर। नोंथांमोना बयबो दा मिन्थिखाबाय, नुखाबाय। ओमफ्राय बेबो एकदम माने खम पिस फैथारदों आरोना लोगोफोर। खम पिस माने बुंनो थाङोबा वान पिसल' आरो। ओमफ्राय नोंथांमोना सोर सोर दाखालि बिराद बिदोंमोन, ओमफ्राय आं हरनो हायाखै, गैयामोन नालाय पिसानो, एकदम सेलेक्टिभ फैथारोना लोगोफोर, बिसोरबो एभेलेबोल हरनो हाया। ओमफ्राय बेसेराफोर गानग्राफ्राबो मोना, ओमफ्राय जोंबो बुरजा बिबाबो मोना जायो आरोना लोगोफोर। ओंखायनो माने र' मादै, आं भिडिअ बानायग्रोदों दे। र' र' जिरायथ' इयावनो, आं भिडिअ बानायग्रोनि। ओमफ्राय नै दायो बेनो आरो, मिथिखायो बेखौथ' दा। ओमफ्राय नै बेबायदि डिजाइनखौबो आङो साइडआव फट' होना होदों। ओमफ्राय जाय जाया पसन्द जादों, अरिजिनेल हा लोगोफोर, बियो डाइरेक्ट फुजिनिफ्राय फैयो आरोना लोगोफोर। ओमफ्राय जाय जायनो नांगौ स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय अर्डार खालामहरदो आरोना। आं बे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव। ओमफ्राय नैबे मोदोम गंसे बिदि बोनाय दङ। ओमफ्राय नैबे आङो दिन्थिनि पार्पोल, बे पार्पोलखौबो बयबो मोजां मोनो, जबा फुल पार्पोल लोगोफोर। ओमफ्राय बेखौ खुलिद्रायबाबो जागोन दा, खुलिनोसै, एसे खुलिनोसै, नैबायदि खुलिनोसै, बिदिनो आरो। नै दख'नाया बेयाव बिबार, जबा फुल फ्लावार। ओमफ्राय नैबे दख'नाखौ दिन्थिग्रोनोसै आं। नै बिदि दख'नाया, बेयाव लाइट नुदों आरोना लोगोफोर, बिदि लाइट नङा। भिडिअ बानायदोंहाय र' मादै, दखानानो गरम, हां लानो हाख'लाया, फांखा गैया, थेवबो आं बानायगासिनो दं। खस्थ' खालामाबा उपाय गैला। नै बिदि आरो, नायनो हागोन। जाय जाय नांगौ थाबैनो अर्डार खालामहरनो हागोन आरोना। खमथार बे पिसाबो, जाय थाब अर्डार खालामो बेसो मोनगोन आरो। बे जाहैबाय दावराइ आगर, पिंक कालार, बिराद मोजांखा, सुइट, एकदम जाथावनानाखा कालारानो लोगोफोर। ओइ फैबाय फैबाय फैबाय, आं बन्द' खालामनोसै, माबा जादों, ट्रेक्टरनि आवाजआ बिराद फैदों। नै लोगोफोर, स' लोगोफोर नायदो नै। बे केमेराजोंनो दिन्थिनोसै, नै बिदिनो दिन्थिनोसै आङो, एकदम फ्रन्टजोंहाय दिगदारहाय लोगोफोर। ओमफ्राय नै बे दावराइ आगर, जिङाव नायनो हागोन आरो ना, बेनिफ्राय मोजां नुगोन आरो होमबाना नोंथांमोना। नै बिदि आरो, मोदोम गंसे बेबायदि नै। ओमफ्राय नैबे नै सिङा बे एकदम हायथायाबो आरोना लोगोफोर। ओमफ्राय र' नोंथांमोना नायनो हागोन, नै बे दावराइ बिराद मोजांखा, अयथासार मोजां सयथिबो दावराया। ओमफ्राय नैबे फास्रा दे लोगोफोर, नैबे फास्रा दावराइनि। ओमफ्राय नै बियो गोजा बिबारनि गोदान कालेक्सन लोगोफोर, नै नायनो हागोन। ओरै बोखारनानै दिन्थिथारनोसै आङो र'। नै ओरैबायदि मोजां ना लोगोफोर बे रेडआ। ओमफ्राय जाय जायनो नांगौ बेखौहाय नैबे रुगुंनि आगरखौ नाय, आगरखौ नायनो हागोन। नै नैबे हाजो हाजोबो दंफां बिलाइ बादि, दंफां बादि बोरैबा मोजांथार आरो। ओमफ्राय नैबे फास्रा लोगोफोर, ओमफ्राय नै बियो फास्रा। आं बिदिनो दिन्थिबाय दे लोगोफोर, नोंथांमोनहा हमनो हाबाय जाखागौ। जाय हमनो हाबाय बे हमनो हाखागोन आरो आं फटकबो होनो हाखादों। ओमफ्राय नैबे साहा बिलाइआथ' ट्रेन्डिंखा, नोंथांमोनहा मिथिखागौ। दाखालि सोर सोर बिदोंमोन आंनाव, बेसेराफोर मोनाखैमोन, दायो सफैबावबाय आरोना। ओमफ्राय सोरबा जुदि नुनानै थाब अर्डार हरोबा मोनगोन आरो लोगोफोर। नै बे जाहैबाय साहा बिलाइ, दिमाकुसिनि साहा बिलाइ लोगोफोर। मोदोम गंसे बिदिनो दं आरो, नायबानो मिथिखायो। आरो आं लोगोसे साइडआव फटकखौबो होनानै होदों। स' आं बिदिनो बांद्राय फुवारबाय थाला, मानोना बिराद अन्थाव अन्थाव खनना हरो नालाय, आं जा माने फुवारजोबनो दुखु मोनथारो आरो उनाव आं खननाया स्लिम जाफिना ना। नैबे फास्रा, मिथिबायना लोगोफोर? नै बेनो आरो। ओमफ्राय लोगोफोर, नै बियो जाहैबाय लाभ बाटारफ्लाइ, बयजोंबो मोजां मोनजानाय कालार, बिराद मोजांखा कालारा। नै नायदो, मबाइलाव एसे फुदला नुनो नागिरो, ओमफ्राय खिन्थु रियेलाव साबसिन आरोना। ओमफ्राय नैबे बाटारफ्लाय, ओमफ्राय नैबे लाभ बाटारफ्लाइ आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबे फास्रा, बेनि लाभ बाटारफ्लाइनि नैबे फास्रा। ओमफ्राय बे पिंकआबो फैबावदों, बिराद ट्रेन्डिं बे पिंकआबो गोदान फुजिनि। ओमफ्राय जाय जायनो नांगौ नोंसोरो थाबैनो अर्डार हरदो। बे रानि पिंकखौबो नै एकदमबारे बुंनो नांलाहाय, हिटथार, सुपार हिट। दाखालि बिराद बिदोंमोन बयबो, खिन्थु आं हरनो हायाखैमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बियो मा होनो, इनि फट'खौबो आं साइडआव होना होदों, नायदो माबायदि। नाय आगरा बेनो आरो लोगोफोर। ओमफ्राय लोगोसे झुमकाया सफैबावदों नै लोगोफोर, झुमकाखौबो मोनबावगोन दे, अर्डार हरदो। झुमकाया जोबनोसैसोनो बिगुमानावहाय, दा लानो नांगौबा जाय जाय फसायदों दानो लाखादो आरो मोनबा जोब्बाथाय आरो मोननाय नङा झुमकाखौहाय लोगोफोर। बे जाहैबाय अरिजिनेल आरोना, अरिजिनेलनि कुवालिटिखौ गाननानैनो बेलेग मोनखागोन नोंसोर, बिराद मोजांखा आरोना। ओमफ्राय नै बेबो बिराद लेटेस्ट कालारा, नोंथांमोना माबायदि मोनदों बेखौ आंथ' मिथिया, बाट आंनि थाखाय फेभरेट आरो लेटेस्ट कालेक्सन बेयो मैथा मुगायावहाय। ओमफ्राय नै बेखौहाय ओरै खुलिनानै दिन्थिबावलायथारनोसै आङो नै लोगोफोर। नै ओमफ्राय आङो माबाबो होगोन आरोना, नै मोदोमावबो फटकबो होना होदों साइडआवहाय, नोंथांमोना नायनो हागोन। लेटेस्ट कालेक्सन आरो बिराद जारलाहाय, भिडिअ बानायनायाबो गोरलै नङा, दख'ना खुलिजोबनानै खनफिननांगौआ धेमालि नामा लोगोफोर। नाय ओमफ्राय नै लोगोफोर, बेबो रानि पिंकलायनो, पिंकआ मुगा साइडआव पिंक आगर, बेबो ओरै लेटेस्ट सफैबावदों आरो गांसे, बिराद सुपार दुपार हिट। बेनि फास्राया जाहैबाय नैबे, बेनि फास्राया जाहैबाय नैबे लोगोफोर, नैबे बयजोंबो फसायजानाय, अर्डार खालामहरदो। ओमफ्राय नै लेटेस्ट आंनाव दायो दंबावो नैबे बेसर बिबार लोगोफोर, बेसर बिबार मोनबावगोन आरोना, एकदम फुजिनि बिबारनि बेसर बिबार लेटेस्ट आरो। जाय जाय बेसर बिबार लाभार बेसो मिन्थिसिगोन बेसर बिबारनि मोजांखौहाय मा बुंनो आरो। ओमफ्राय लोगोसे मोनगोन नैबे जबा फुलाव पिंक, बेबो लेटेस्ट, बयबो नागिरबाय थादोंमोन। ओमफ्राय आं बेखौ दामानि एड खोन्थानो बावनानै दङमोन आरोना। आंनाव बे वान पिस दंबावो नै, नोंथांमोना मोननो हागोन बेखौबो। ओमफ्राय नैबेखौबो एकदम थोस्लाबा, बेथ' आङो भिडिअ'आव खिन्थानो बावबाय थानानै थादों आरो। ओमफ्राय नै लास्ट पिस बियो लोगोफोर, लादोसो स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय। मोनबाय थाया माने मोजां दख'नाफोरखौ ना, उनाव नागिरबा मोनबाय थाया, ओंखायनो लाखा। ओमफ्राय आरो नैबे बाथ' पेरट कालार लास्ट पिस मोनबावगोन आरो, नायदो। वाव, बेबो बिराद मोजां। मुथथे बिबारनि दख'नाफोरखौ ना बासिनो हाया, बिराद मोजां कुवालिटियाबो आरो गानबाबो गुवा आरो बिराद लास्टिं जायो आरोना लोगोफोर। फैदोंमोन ना आङो लोगोफोर, दा खननाया जाफबसै। नैबे जाहैबाय मा होनो बाटारफ्लाइ आगरा, नैबे गोजाया, नैबे दाउराया लोगोफोर, दाउराया लादोसो दाउराइखौ। नै बे जाहैबाय पार्पोल जबा लोगोफोर। नै स्ट्रबेरिया लोगोफोर, सुपार हिट ना स्ट्रबेरिया। नै बे फास्रा। लोगोफोर, बेनो फार्स्ट पिसा आं देखायनाया लेटेस्टआ। ओमफ्राय थिं देखायनि, नैबेनो जाहैबाय स्ट्रबेरि, नैबे पार्पोल जबा, नैबे दावराइ। जाय जाय नांगौ स्क्रिनशट खालामनानै हरदो नाम्बार होनायावहाय। ओमफ्राय नैबे लेटेस्ट रेडआ, ओमफ्राय नैबे जाहैबाय नैबे लाभ बाटारफ्लाइ, ओमफ्राय नैबे फाथैलाइ, ओमफ्राय लोगोसे नैबे, सरि, फाथैलाइ होनफ्लांबाय थायो आङो, साहा बिलाइ, साहा बिलाइ लोगोफोर। ओमफ्राय नैबे गल्डेन पिंक, ओमफ्राय लोगोसे नैबे रानि पिंक लेटेस्ट, ओमफ्राय लोगोसे नैबे झुमका, ओमफ्राय नैबे गल्डेनावहाय मैथा खालारा लोगोफोर, ओमफ्राय नैबे बेसर बिबार, लोगोसे पिंकआव जबा, ओमफ्राय नैबे मा होनो बाथ' खालार। आयौ, आं गावनो लाजोबनो लुगैखायो लोगोफोर, नायदो, ओरैबायदि मोजां मोजांखा। लांफैदो लोगोफोर, लांफैदो। सोर सोरनो नांगौ थाबैनो लांफैदो ना मिथु ना। लोगोफोर, बेल' नङा, ब्लाउसबो सफैदों नोंथांमोननो। दायो आं ब्लाउसखौबो दिन्थिनाय, डाइरेक्ट बेक केमेराजों आं दिन्थिना होखानोसै, खारन मा होनो फ्रन्टजों दिन्थिबाय थाबा नोंथांमोनाबो हमनो हाया। बेकजोंनो कालारखौबो मोजाङै नुगोन, दिन्थिना होखानोसै। लोगोफोरनि ब्लाउसबो सफैदों। ओमफ्राय ब्लाउस अलरेडि पेडेड होखानाय आरोना, ओमफ्राय फ्रि साइज, बयनोबो हामो, हकतनावबो हामगोन, रान्थिंनावबो हामगोन। ओमफ्राय नैबे उनथिंजाय खानाय आरोना। ओमफ्राय नैबेखौहाय आङो दायो साइडआव स्क्रिनाव फट' गांसे गांसे होना होदों। ओमफ्राय बेखौ मोनगोन मोनसे फान्थाव कालार, ब्लेक कालार मोनसे मोनगोन, ओमफ्राय लोगोसे रानि पिंक मोनगोन, येल्ल' मोनगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबे मोनगोन आरो नैबे कालारखौ, बिराद मोजां, कमफर्टेबोल, गरमावबो गाननो थाखाय सफ्ट, जिया गुरै लोगोफोर। ओमफ्राय जाय जायनो नांगौ अर्डार खालामबानो जाबाय।